ओइ आंनो बैसागुनि दख'ना नांगौ होनदों मालाय लोगोफ्रा, लोगोफोरनि बयफ्रेन्डफ्रा बायनानै हरजोब्बाय। नोंहालाय माला हरगोन आंनोलाय? दख'ना नोंनो मानसिया जाङि गांसे बायनो फैसा गैया आरो नों दख'ना जाम्बा जादों ना मादों? दख'नाखौ हरा हरा बावखुंग्रियाव बेरायनो लांबानो जायोना नों। बावखुंग्रि थांनो बे खनसे थांनानै जिबायदि सेल सेल जाखादों आं बे हाजोआव गाखोनानै, आरो बे दंफां सिंनिफ्राय जिबौ माबा एना खन्दा ओंखार नुनायनिफ्राय हेसल गिलायलाङो आं थांनो। मा बावखुंग्रि थांलायनो सानखोब्रा नोंलाय? आं नोंखौ सिक्किमावसो लांनो नागिरदों, आसामाव गरम बोथोर फैनायखाय थान्दा थान्दा सिक्किमाव बरफजों गेलेहैनो। नोंखायसो नों डाइलगा, नों आंखौ सानफ्रामबो थगायबाय थायो। नोंखाय नोङालै, बिल मोनग्रोन हो, बिल बिल मोनबानो नोंखौ लानानै थाङो आं, फ्लाइटजोंसो थांगोन फ्लाइटजों। ए थांखुखौ दाबो गारा नों आं गारनो थिननायखौ? गारनो हायालै सना, गारनो हाया आं, थांखुखौबो गारनो हायालै सना, नोंखौबो गारनो हाया। नोंजों सानसे रायज्लायनो मोनाबा नों गोसोआ खाराव माराव उसु गुदु मोनो, आरो सानसे थांखु मोनजायाबानो आंबो गोदाव सोराव मोनो। थांखुखौबो आरो नोंखौबो लागोनलै आं सना। जोंनाथ' रिलिसना 3 मान जाबायलै सना, नोंखौ खनसे खुदुमफेराखै, आखाइबो दांफेराखै आङो। देब्रा दिनै बैसागोनि खनसे खुदुमसै स्राय गोदैनो माइब्रा जौ बिदै बायदि। जाम्बा जाम्था, नों बायदि थांखु जाग्रा गोसोम गुस्थिजों आं खुदुम जाया माथो। हाबाब, जों थांखु जाग्रा जाग्रा सेंग्राफ्रा होमबा गर्लफ्रेन्डफोरखौ खुदुम मोनला नामाब्रा? मा रुल जाखो बेलाय? थांखुखौनो इन्डियानाव बेनसो खालामनांसिगोन अब्ला।